बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि गोख्रै मावफुंनाय। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ साननैनि उनावनो रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होदों। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि मैथाबारियाव थांलाय फैलाय खालामग्रा गाहाय लामाखौ भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैया थांनाय जुलाइआव खुरखानानै दोनदों। गुबुन फारसेथिं बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'नो बे जेंनाखौ मिथिहोनाय जादोंमोन। नाथाय मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ थासारिखौ नायगिदिंहैनानै साननैसोनि उनावनो रायजो राजाफोरनि जेंनाखौ मावफुंना होयो। बबेखानि मुसलपुर बिटिसि बियाबनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेबायदि गोख्रै जेंना सुस्रांना होनायखौ लामा हान्थिग्रा रायजो राजा आरो फरायसाफोरा बिथांनिसिम गोजोननाय आरो साबायखर जासिहरदों। साबायखर बावो जा दाख्लैनो बिथाङा जा नायना फैनानै जा बुंखालांदोंमोन जों गाबोननिफ्रायनो बे दलंखौ मावफुंना होगोन होननानै लोगो लोगो बिथाङा मावबायबो नै दिनै हाबायबो। जों जोबोर खस्थ' मोन्दों जोंहा मानो होनबा जों जप्पा नबस्थि थांलाय फैलाय लामाया जोंहा बेनो मेन लामाया जों माब्लाबा मैगं थाइगं जों आबादारिफोरा मैगं थाइगं लांब्लाबो बेजोंनो थांनाय जायोमोन। लोगोसेनो जों माबाखौ बैखै जोंखौ नै सा साइडखै एसे माबा एसे बल्दार जाबना होयोबा जा प्रटेकसन होयोबा एसे मोजां जागौमोन होननानै आं सानो आरो। नै जोंहा नबस्थि आरो नै मैथाबारि सकजों ओरै जप्पा थांनाय लामाया जोबोर गाज्रि जाना दं, हाखर हाला जाना दं। बेखौबो जा राकेश ब्रह्म बिथाङा बानायनानै होयोबा मोजां जागौमोन आरो। नंगौ थारैनो आङो माने नैबे जोंनि लामा बियो जाहैबाय जोंना मैथाबारि नया बस्ति टु निकासि कानेक्सन रड माने मोनसे बिराद इम्परटेन्ट एन्ड एसेन्सियेल रड होनना बुङो, जायजों जोंनि नट अनलि इण्डियान पिपुल माने भुटाननिफ्रायबो इन्टारनेसनेल माखासे गारिफोरा थांलाय फैलाय खालामो। लोगोसेनो जोंनि लाइमोन जाखांफुनाय बर' सेंग्रा सिख्लाफोरा गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय निकासियाव थाङो आरो देहा फाहामसालियाव थांनो थाखाय माने जोंहा एम्बुलेन्स फैयामोन बेजों। बे लामाखौ दिनै माने फाइनालि आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बे भिडिअआ दासिमबो माने शेयार खालामगासिनो दङ, माने 25K नि एबभ जाबाय। बेनिखायनो स्पेसियेलि थेंकिउ होयो आङो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि नोंथांमोनजों लोगोसे आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना शेयार खालामनानै दिनैसिम माने बे भिडिअखौ मानाव गेदेर बिटिआरनि CM प्रमद बर' सारनिसिम मोनहैनायाव सापर्ट खालामदों। लोगोसेनो राकेश ब्रह्म बिथां EM सारखौबो थेंकिउ होनो सानो आङो। बिथाङा दिनै आंनि खोथा बायदियै माने जोंनि खावलायनायाव माने ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो बुंनायाव बिथाङा दिनैहाय बेखौ डाम्पारजों JCB लाबोनानै खोना होनायनि थाखाय जोङो जोबोद धन्यबाद जासिहरबाय। लोगोसे आं नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों, जोंनि समस्तिनिनो मानाव गेदेर काथिराम बर' सार जोंनि लकेल ओनसोलनिनो गोबां माने रायजोफोरा थांनानै बिथांखौ लोगो हमहैनानै बुंदोंमोन बेखौ रिपेयारिं खालामनायनि थाखाय। नाथाय बिथाङा रायजोखौ इलेक्सन टाइमाव जेरैबायदि खोथा होनानै जेरैबायदि बुंनानै जेरैबायदि माने आसा मोनसे होनानै बिथाङा माने देरहाबोदोंमोन, बैफोर आसाखौ बिथांखौ लाखिनो हायिखौ जोङो माने नुदों। बेनिखायनो आं एसे गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों दिनै जोंनि BTCनि स्पिकार बिथां काथिराम बर'नि सायाव। आं जोबनायाव राकेश ब्रह्म सार नोंथांखौ थेंकिउ होनो सानो आरो बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' सार नोंथांखौ थेंकिउ होनो सानो। दिनै बेफोरबायदि जोंहा माने बे लामाया बिराद एसेन्सियेल लामा। बेजों लोगोसे जोंनो दिनैहाय माने निकासियाव थांनो थाखाय दिरिं दैमायाव मोनसे दालां नांगौ। लोगोसे पाग्ला दैमानि दालांखौथ' अलरेडि टेन्डार पास जानानै दं होनना खोनादों। माब्ला मावो बेखौ जों साननैसो उनाव नुसिगोन। जायखिजाया एसेन्सियेल लामा हिसाबै जोंनो दिरिं दैमानि सायाव मोनसे दालां नांगौ आरो बागानपारा टु माने जोंहा डिस्ट्रिक्ट सेन्टार DC अफिस मुसलपुर थांनाय मोनसे एसेन्सियेल लामाया दिनै दलङा बायनानै दङ। लोगोसेनो माने बे लामाखौ नोंथांमोना थाबैनो रिपेयारिं खालामनांगौ, आं बेखौनो मानाव गेदेर बिटिआरनि प्रमद बर' सारनिसिम माने रिकुवेस्ट खालामनाय थाबाय।